बालनि अट'फोराबो दाबो गंसेबो फैलाहाय गोबावसो जालायलांबाय। बिहामजो बहा थांनो नागिरदों नों? थाथ' बे माइ हानाय बोथोराव न' गारनानै बहा थांनो नागिरदों नों? न'आव रावबोआनो गैया, ओंखाम ओंख्रि संनो रावबोआनो गैया, बबाव न'आव गारना थांनो नागिरदों नोङो? थाथ' नै नङा लायनो रखत खायथे बिखुनजोआसो सफैमारबाय। थांफिना माथो नोंसोरनि हथ' सोरो न'खराव आङो सानफ्रोमबो सानफ्रोमबो खामानि सानसेबो गोजोनै जिरायनो मोना, दसेबो जिरायना थानो मोना। सानफ्रोमबो सोरांबानो माइल' हानो थांनो थिनो बारुरुनो थांफिना माथो आं। आफि न'आवथ' फैदो गिदिंफिनो आं गैयै समावलाय मानोथो न' गारना खारबोनांगोन नोंलाय? बिहामजो आफि थांफिनोसै मानो नागिरबोनांगौ बे आंखौ? नोंखौबो हले दिनै जोख्लायनासो गारना थांगोनहाय आं बालनि। नै आफि प्रमिला, हामानोथो सोङा मुङा आं गैयाव नोंलाय खारफाबोनांगोन। हा माथो जालायनाय? थफिनदो न'आव थफिनदो, मानसिफ्रा गाज्रि बुङो नोंनि फिसाला मोजाङा सानफ्रोमबो जुमाय लोङो लोगोफोरजों, खामानि दामानि मावा। बेबायदि हौवाखौ आंनो नाङा। खालि सोरांबानिनिफ्राय खामानि दामानियाव खालि बिहामजोआनो गासिबो खामानिखौ मावजोबनांगौ नामा? आं नोंसोरनि न'खराव थांसै आइ आफानि न'आव। नांगौब्ला नोंनि फिसालाखौनो आंनो नांलिया, फाथैलायसो बिसिसिगोन आं। हामा आफि, बेफोरबायदि बुंनो हामा, मानसिफ्रा मिनियो हामा नोंखौ बालबुरि। आइदै बिहामजो, नों आंखौ मारै जोख्लायखो? आयौ पापिया, आंखौसो जोख्लायबाय। आयौ बिहामजो, आयौ बिखुनजोखौनो जोख्लायना थांबाय। मा एसे सुनि बिहामजोमोन बिलाय, आं बेसे अनो बिखौ। नायदो बिखुनजोखौनो जोख्लायनासो थांबावबाय। बे बिहामजो सासेनि थाखायनो जोंहानि न'खरा सानफ्रोमबो असान्थिमोन, नंमारगौसो। बेनि थाखायनो जोंहा न'खरा दावराव दावसि सानफ्रोमबो जायो। थांथो रगत खायदे सुनि बिहामजोआ, आंनोबो नाङा बे बिहामजोखौ। आइदै सिगानो सासोबथारबाय, नायदो अहेबावसो जोरा खारबावबाय। मा पापि बिहामजोमोन बियो? आइदै सिगानो सिदा जानाय नंला नामासै, जि सासो गारबायसो। नै बिहामजो पुर्निमा, हामा जाखोनो लामा दथायावलाय? मा सिं सानाय होनै गाबफ्रावबाय थाखो? आफा मा बुंनोहाय जोंहानि न'खरनि खोथाखौलाय। नै बिहामजोआ मालाय बिखुनजोखौनो जोख्लायनानै गावनि बिमा बिफानि न' खारबाय। मा पापि सुनि बिहामजोमोन बियो? हा न'खरावलाय माबाफोर दावराव दावसि जादोंमोन नामासै बिहामजो? जेबोथ' दावराव दावसि जायाखैमोन आफा। दैज्लां बोथोरावबो खेबसे माइ गायनायावनो खारबाय, आरो नै दा मेसेङावबो माइ हानाय समाव खेबसे खारबावबाय बियो। बिदिनो खारलाय फैलाय खालामबाय थायो बे बिहामजो सासेया जोंहा। होमबालाय माथो बिहामजोआनो खारलुनसो नोंसानियालाय? अहाय आफा मा बुंनो, बिहामजोआनो जोंहाना खारलुनसो। दा फैफिनलायगोन बियो गोसोखांबा। माथो जामारदोंमोन देलाय आंनो खोथालाय। आं लायना होफिनगोन ना बिहामजोखौ, खोथालाय दे। नै आफा खोनासं बिदिब्ला जोंहानि बिहामजोनि काहिनिखौ। माथो दाउला गग्रेलायबायलै, सोरांबाय नङासै? नङालायनो माब्लाबानो 7ता गाहाम जालायलांबायसो। फर्मुला सिखारद' सोरांबाय, सिखारद'। सिरि थाहाय बालनि, उन्दुनो ओंखारनायफ्राव डिस्टार्ब खालामना आंखौ। मा जातनि जाखोलै? सानाबा बेसेबांबा गोजौ जालायलांबाय, दाबो सिखारनो गोसो गैया। सिखारद' ओंखाम ओंख्रि संहैदो। मा खर' गिदिंलायखोलै आंखौलाय? मियानि लोंनायासो बारा जाबाय नङा। जानाय नङालै, थांथारनांगोन डिउटियाव, नङाबा गाज्रि मोनगोन आंखौ। फर्मुला, आं जगलाराव ट्रेक्टर सालायनो थांसै। नोङो सिखारो ना मायो, आं हराव थांबाय दै। माबा हा रोगानो ना मानो दंनो, मियाव फन हरदोंमोन आंखौ। सिरि थाङोबा थांहाय बालनि, बेयाव आंखौ फोजाबाय थाना। देरिगाबाबो फोजाबाबो दायसो जायो। ओंखाम ओंख्रि जाजोब्बायना आखि? आयै मोनजोब्बायमोन। दे थाबनो जानानै
दुब्लियाव माबार ओंखारलांनांगौ दुब्लियाबो गोजानथार नोंसोर बिहामजो मोनानो माइखौ हायाब्लालाय सोरथो हाग्रा दंबावो जोंनि न'खरावलाय रावबोआनो गैलिया जागोन दे आयै थाबनो जानानै थांनोसै जोङो हा बिहामजो उन्दैयालाय बोरो हा बहाथो थांदों बिलाय बिसिनायावनो दं आयै दाबो सिखाराखै बियो मा दाबो सिखाराखै हा एसेबां सानजालायनानै बिसिनावलाय मा खालामबाय दं बिलाय थां आफि थां फोजायै थां इमान गोबाव उन्दुयो नामा सानानो बेसेबांबा गोजौ जालायलांबाय र' आयै आं फोजाहैनि आयु 8टा 9टा जालायलांबाय फुंनि दाबो सिखाराखै मा जागोन बिलाय ओइ नानि फर्मिला सिखारथ'हाय बालनि सोरांबाय ओंखाम ओंख्रि संखांबाय आङो जानानै दुब्लियाव थांनोसै बे रकत खायथि लानजाय जानानै जादा आरो हाबफैबावबायसो मालाय उन्दुनो ओंखारनायखौ थाङा माथां दुब्लियाव दिनै मैयानि रागायानो जोबाखै हाबा ओइ नानि फर्मिला सिखारदो आइया रागा जोंदो थाब थांनांगौनो फोथाराव थांबा थांहाय गावबागाव बालि गाबखाबाय थाना बेयाव हा दुब्लियाव थाङाबालाय माइखौलाय सोरथो हागोन ओरैनोबा न'आव रावबो गैखाया नोंनि हौवायाबो न'आव खामानि मावा खालि बाहेराव ट्रेक्टर सलायनोसो थांबाय थायो बालनि फैसाबो थाइसेबो होफैया संख्रि बानलु जानो आंनि हौवायालाय फैसा होनांगो हा नोंनि हौवायालाय माथो जाखो आन्द्रानिफ्राय माथो रग' सानफ्रोमबो 10,000 12,000 मासे मास हरबाय थायोलायो नोमबैया स्कुटि होगोन ना थगायना लाबोनायनि दिखारानो खाराखै खारगोनसो आं बाराबा बे न'खौ गारनानै आरो खामानि मावनो माइ हानोसो फोजाफैबाय थादों आङो र' आयु नानिया माखौबासो रागा जोंसो गारबाय हालियाहाय आङो थांनोसै आंनि लुबैनाय नांगौमानिखौ होफैयागौमानि आं जेबो खामानिखौनो मावा नायबाय था मा खालामनो हायो आं जेबोखौनो मावा बे हौवाया स्कुटि होगोन होननानै थगायना लाबोदोंमोनथ' आंखौ दा साला थगाय दोनबाय थादों आंखौ गोदोबा साला प्लेन ड्राइभार सुपार ड्राइभार होनै थगाय लाबोदों आंखौ दा फैया नुफैबाय आङो मालायनि ट्रेक्टरसो सालायो नायबाय थागोन आंबो होफैनो हायागौमानि न'आव जेबोखौनो खामानि मावा आयु मेंलाय लांबायसोहाय आं बालनि सानफ्रोमबो हारसिं माइ हानो फैबाय थानांगौ बे हौवा सासेयाबो आन्ध्र प्रदेशआव थांनाया बोसोरनैयानो जासिगोन दाबो फैया आंसो हारसिं न'नि खामानिखौ मावबाय थानांगौ बिबोनां सासेयाबो जेबो खामानिखौनो मावा हिनजावजों नांलायबाल' थायो बालनि बाजै बहा नोंलाय आगै पाउदलसो माथो आं माइ हानो फैदोहाय इमान गोजानाव हारसिंनो फैदो हा बाजै नोङो हा बाजै उन्दैयालाय बोरो सानैफोर फैबानो जायोना मा बुंनोहाय पाउदल आगै जोंहानि बिजाव जालिनि खोथाखौ मालाय खामानिखौनो मावानो हौवाजोंसो नांलायबाय थायो सामफ्रामबो स्कुटि बिना मोनैयाव न'आवसो खारलांनो होनबाय थायो हौवाखौनो जोख्लांबाय थायो रागा जोंबाय थायो आयु बाजै उन्दैया बिदिसो हा स्कुटिखौलाय मानो नांगोनो बिनोलाय जेबो लेखा रोङा अफिसाव थांनो गैया माया हा स्कुटिखौलाय मा खालामनो बिनोलाय आं मिथियाहाय बालनि मानोबा नांगौ स्कुटिखौ दावलाव जाबाय थायो हा नोंसानि आदायालाय आन्ध्र प्रदेशआव थांनाया मालाथो फैगोननो खौरांबो हरथारा नामा खौरां हरबाबो मोजांखौनो खिथायाहाय पाउदल फैगोन मासाव थांगोन बुंहरबायल' थायो फैयाबो फैया बालनि आंसो हारसिं हौवानि खामानिखौ मावबाय थानांगौ माथो खालामनोहाय बाजै रायजो जानाया बिदिनोसै आरो दे माथो खालामनो होमबालाय माइ हाहैबा हाहैदो बाजै आंबो न'आव थांनोसै हेल' आयै जागोन दे आं नों बुंनाय बायदि खालामबाय दंखायो आं आयै जागोन दे दिनै माबा मोनसे खायदा खालामनानै ओंखारलांखानोसै आङो साला
बे न'आव थास्लायस्लाय बे न'खौ गारना खानायानो गाहाम जासिगोन आं। नांगौब्लाथाय बेलेग हौवाखौ नुजागोन आं, बेबायदि हौवाखौ आंनो नांलिया। आइया बुंनाय बादिबाथ' बेलेग सेंग्राखौनो नायना दोनखांबाय बायदि मोनबाय आङो। दे जासिगोन दे, आइ बुंनाय बादिनो खालामनोसै आं। ओइ फर्मिला, मा हारसिंनो आयाफा जाबाय थागोन नोंलाय? नायनायसाय आं नोंनो मा लाबोदो नैबे मनायाव। मा मोजां बुस्थु लाबोदो आंनोलाय नोंलाय? मालाबा होफैफेरनायखाय आंनो? मा गोरा जाखोब्रा, मा बाथ्रायानो बेलथायलांबायसो। माखो मा रागा जोंलाबाय थाखो नोंलाय हा? नोंलाय दहायलाय हाथायावलाय आंनावलाय माथो बिहरामोन? बेखौनो लाबोबाय आरो आंलाय। ब्लाउस गांसे, आपेल आंगुर, संख्रि फानलु। आपेल आंगुर ब्लाउस गांसेल' बेजोंल' जायो? दखनाया बोरो दखनाया? दखनाखौबोथ' बुंदोंमोन आङो। मालाथो दखना बुंहरखोब्रा नोंलाय? दखनाखौनो बुंहरखायाखैमोन माथो। ब्लाउसखौल'सो बुंहरदोंमोन नोङो। आरो आं जाग्रा लोंग्राबो लाबोफाबावदोसो। माखौथो गोदाव सोराव रागा जोंलाबायखो नोंलाय? नोंलाय आंनोलाय मालाथो मोजां बुस्थु होफैफेरनो हादोखाय? हाखाया नोङो हौवा। हामालै पुर्निमा, मा रागा फैसा मोनब्ला होफैगोन ना आं नोंनो। बोरो लामाया होफैनो हाखाया नों आंनो मालाबाबो बाल हौवा। बहा थांनो हा? आं जेरावखि थाङा नोंलाय मानो नांगौ? मानो? हिनजावखौ सोंनो मोना नामा आङो? नोंखौ र' आसोलावनो जोनानैसो ब्लद थांखागोन आं। थैनानै था नों इयावनो बालनि बाल हौवा। आइदै, एसे गोसा मायाव मा जोना होखोलै फर्मिला नोङो? मा जादों नोङो हा? जेबो जायाखै। दिनैनिफ्राय आंनो नोंखौ नांखालिया। आंहा थांनोसै आइ आफानि न'आव। ओइ फर्मिला, नों बेफोरखौ मा बुंबाय दों हा? नोंखौ दानो रागा जोंबा आं बुथारना दोननो हागौ। नाथाय नोंखौ अननानैसो आं जेबो खालामाखै। मा सानफ्रामबो धुम दाखाल खालामबाय थायो नोंलाय? आरो दिनै आंखौ जोख्लायबावबायसो नोङो। थादो बाय। ओइ र' बहा थांनो नों? बहा थांनो? र' थाथ'।